Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. Lwgwफोरजों दा थांनो ओंखारदों प्रग्रामाव सालबारि कार्बि आंलं टू सालबारि बाक्सा ना आगे मिहिरबो थांगोन ओमफ्राय नै जोंना गारिया सफैबाय ओमफ्राय मा होनो दा फुंनि 7टा जाबाय 7टानिफ्रायनो जों ओंखारबाय खोमा 5टायाव सिखारनो ओरैबायदि गोजान लामा नालाय दा फुङाव थाङाबाबो लोगो मोनहैया ओंखायनो सफैबाय थादों जोंजों लोगोसे प्रग्रामसिम बिराद इन्जय जागोन दे ब्लगा जोबजासिम नायनो दाबाव नै बाबाया साहा लोङै लोङै फैबावगासिनो दं लामायाव नै फंबायफोरा लेट्स गो खमावबो जों दा 1टाफोरावसो सहैगोन खोमा बाक्सा लाखिनानै थांबाथ' मेबि 2टा मर्निंनि बयबो मोसौ लाबोजोब्बाय मालाय न'निफ्राय मोसौ बरनबाय नै मर्निंनि मोसौ बरनबाय बोथोरा Oh my god, नै खमला बागाना जों दा खमला जालांसै लामायाव सनापुर मोनहांहांआव डेन्जार खमला स्टोर लालांसैना जोङो Oh my god गोदै नंगौना नङासैथाय लास्टआव लानसै नामा एलाय एयावनो लानसै बा दा जोबैबालाय मा जर होनोमोनलाय बेखौ माबा जराव ओरै सनापुर मोनहां खाथियाव आरो मा होनगोन इखो नै इयाव लानसै हारसिं बेसेरा अनजालु अनथावथाव हा होनलायदों इयाव लानसै जोङो बेसेरा हा होनलायबोदों आंनाव खुस्रा दं नोंनाव दंना गैया खुस्राफोरा ओरैनो 6टा 7टासोल' बांद्राय जालांबाबो बोथोर थान्दा ना दा नङाबा दिगदार जागोन नै बिनानावफोरा गैला लइलाबाय सासेयाथ' गोबाबावबाय लांसिनालाय जों डेन्जार खमला दंबावो खमलाल' देखायबावो नै मिथिसारफोरा मा गाज्रि जालाय बिसोरो ओमफ्राय जोंनालाय नालाय रिंसारा जोंखौहाय खमलाल' देखायबावलायो नै ओइ जोंबो लाबाय नै जोंना स्टप प्लास्टिका खाके जाते हैं खमला जालांसै हाय गुसु एसे गोजां बोथोराव आयु आखायाबो ओमफ्राय डेन्जार गोसोम जाजोबगाबाय नायथावसो आखाया अर सायै अयनायखा So finally जों सफैबाय दा जों एसे सोराङावनो सफैबाय आरो 1टा जानोसै मानोना गोजान लामा नालाय थाब फैनो जाबाय टेन्ट बोदो बिसोरा रिंसाराबो ब्लग बानायो नोंथांमोना मिथियो रिंसाराना ब्लग बानायो गोदानसै आंना नार्जारिस ब्लग साबस्क्राइब खालामनानै हो मोजां ब्लग लाबोयो कार्बि आंलंनिफ्राय ओमफ्राय नै दा फैहांजोब्बाय दासो 1टा जादों नालाय मानसिफ्रा दासो लासै फैहांगासिनो दा प्रेक्टिकेला एसे डायलग होगासिनो दं आबौखौसो फार्स्ट लोगो मोनबाय बिराद गोजोनबाय आबौ सना आबौ गय जासिला नै बिथिं उत्तम एक्टर बिराद हेन्डसाम जानानै दं माथो नै बिथाङा जाथि गुफुर जाथि बिजय दाखो बिराद दिननि उनाव ओमफ्राय बाब ओंखाम जागासिनो दा नै मा दं ओंखामाव अमा ना गासिबो लोगो हमदों मोजां ना आदा हले ब्लगार बिथिं आदा प्रबेलखौ आं फार्स्ट टाइम लोगो मोनदों खोमा ना फार्स्ट टाइम ना औ ओमफ्राय बिथिं आदा हरेननि बाजै आंबो थारिसो लोगो मोनदों मोजां ना दे ओमफ्राय गासिबो नै ओंखाम जादों जोंबो दा ओंखाम जानोसै एडभान्स सफैनाय खोथा नालाय आबैखौ बिराद गोबावनि उनाव नुबाय लोगोसे ओमफ्राय आंखौ मालाबाबो खबर लाया आबैया बिराद गाज्रि दासो टिमखौ लोगो मोननानै जियांना खायफा गोबां थानाय गोलाव अर्थात माइनाव आफाफ्रा बुङो बै बिनि फारा बिराद गाज्रि लोखि साराथारनानै बुङो मानसिया मोगथाङावबो बारा नालायदोंमोन आङो अबसेसाव अर्थात मोनसे नङा मोननै नङा एसे द्लाम जाबाय बायदि नोंथांमोन आंनि अखा हायासैना दिनै अखा हायासै आं फाव खालामदों अखा हायासै दिनै अखा हायासै दायनाया सोर होननायाव आङो सनारा मोननाय बिथां प्रबिन मैथा बर' बिथांखौ नोंखाय साजायनानै दायना साजायनानै जेब्ला आङो
आरो गोसो होनायखौबो नुनो मोनसै आरोखि आसा खालामदों आङो आनान गसाइनि सायाव गोसो होब्ला ओंखाम उखैबाय जानो नागिरदों ओमफ्राय नेनानैसो जानांगौ आरो लाइन जालायलायनानै ओंखामा ओमफ्राय दा उखैथारबाय नालाय उपाय गैया लाइनबाबो जों लाइनानै जानोसै दा जानोसै मा मा ओंख्रि दं ना दं पापर लाब्रा अमा ओमफ्राय भाजि जादो गोजोन गासिबो ज' ज' जादों बिनानाव जादो सोलोंनानै फैखायाखैमोन नालाय बेनि सदन दसे करिश्मानि आयंनाव दसे मोगथांजों आंजों जास्ट ओरैनो हाफ एन आवार एसे प्रेक्टिस लाफैजोब्बाय आरो नै मिहिरागैबो जों ओमफ्राय बक्स बायब्राव नांबाय ओमफ्राय दा थांनोसै आरो उफाय गैला नै दा बिनानावखौबो लोगो मोनबाय जायगानिनो ओमफ्राय आब' सुन्दुरि बिनानाव एलेक्सा बर' नारि आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामदों आगैनाव बुजुनाय ब्लगार गोजा कल मैं नहीं आऊंगी कल हेलेना दीदी आएगा हाँ गथ' थांसिगोननो सारमोन मोनाबाय नै प्रग्रामा दासो सुरु जानोसै होमब्लाबो सानसेबो मोजां मैगंखौनो लाबोफेरा जानाय समावबा हले गोथाव गोथाव नागिरो नायगोन दिनै आंबो मैद्रु ओंख्रिखौनो ज्राव ज्राव संनानै होगोन आं जाबा जाबाय रावबो जायाब्लाबो दरखार गैया नै मालाय सिख्लाफोरा एकदम मोसानो रेडि ग्रुप एकदम नै बिथिंजाय हेलि मेकआप खालामगासिनो दङ हेलेनानि टिम गासिबो नै उन्दैफोरा ओमफ्राय नै आब' रिजुआबो गोदान चेनेल खुलिगासिनो दंनो मा नाम लाखिगोन चेनेलनि नामखौ रिजुमनि ब्लग नेक्स्टनिफ्राय नुसिगोन बे दिनानिफ्राय आरो ना बेनिफ्राय दिनैनिफ्राय ब्लग बानायसिगोन ओमफ्राय बयबो सापर्ट खालामदो रासैनो दा खुलिथ'वाखै खुलिगोनसो ना आब' खुलिखाबाय रिजुमनि ब्लग थांनानै बयबो साबस्क्राइब खालामहैदो सापर्ट खालामदो आब'खौ मोसानो गोरों गोदोनि हायना मुलिनि जोंनि एक्ट्रेस नुबाय बेसे सुन्दुरि होनांगौहाय बयबो ना बयबो होनांगौ दा बयबो ग्रुप मोसागोन ओमफ्राय आं बिराद दुखु जाबाय आंहा ग्रुप मोसागोन मोजां आं नायो ना नोंनि ब्लगफोरखौ गासिबो आब'फोराबो सफैबाय दिनै फाइनालि बिसारि प्रग्रामावहाय फार्स्ट टाइम ज' एखेलगे ना आब' रेजि ओमफ्राय इनि टिम आब'नि टिम मोसागोन दा सिबायाबो मोसागोन ना सिबा बारो जाथो मानसिया हाथायनो आयु नै रिंकिखौ एसे देलाय मोजांखा होननायसो जि सुन्दुरि बियो फिसा सानो ओमफ्राय मा होनो दिनै लोगो मोनबावबाय आरो सेकेन्ड टाइम ना भिडिअ माला ओंखारगोन गावखौ नायबाय थायो ओमफ्राय जेरावबो साख्रियाल जों गैला मोजां जाखायो दे नों थाबा एकदम नायनोसै गावदां नङा बे केमेरानि माबा थाबा बिदि जानांगौ मोजां नुयो होमबासो ना गावखौ बयबो मोजां मोनो बयबो नै दाख्लै मुसुलफोराव थांदोंना नों आं थांबा लांगौमोन नोंखौ आंमोन आदै मेन्देलाजों लास्टआव फैखायाखै आङो ओमफ्राय नोंखौ समायदोंना आंहा नायबावबायसो ओमफ्राय बे नावमिसोना ओमफ्राय दा जोङो एसे खुलुमबाय लोगोफोर जोंहा मिथि लोगोनि चेनेलाव वेलकाम आंनि चेनेलाव रिंकिखौ वेलकाम थेंक इउ नोंथांमोनखौबो बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय आंनि गोसोनिफ्राय फार्स्ट टाइम फैदों आं नोंनि चेनेलाव एसे गोजान आंबो नोंनि चेनेलाव फैनोसै दे हाबनै गासिबो बिमा सुन्दुरिफोरखौ लोगो मोनजोब्बाय आङो आयै नायदो गोसोनि ब्लगार गोजा
आंना दिनै गोसोनि साननायानो फुरा जाजोब्बाय नायलाय आयौ मानसि सुन्दरि बे मानसिफोरा नायलाय मासि सुन्दरि गोजा आयौ दिनै हेप्पिहाय आङो बिराद गिदिर फेन आङो आयौ दे सागा आयौ मासि मोजां आयौ गासिबो नै गासिखौबो लोगो मोनजोब्बाय दिनै ना बिटिआरखौ लोगो मोनजोब्बाय दिनै आयौ दस्तिफोरा आंना किडनेपारफोरा आयौ ओमफ्राय मोसागोन ना मोसागोन सोरां सानै नै ब्लगार जाजोब्बाय आब'मोना नायदो आयै ओमफ्राय खेबसे देखायहरनोसै र' मासि सुन्दरि आब' अयथासारसो नायलाय दा फिदा जाबाय आं फिदा आं गोसोथोबावबाय गासिबो ओमफ्राय नै र' बिथिङा सोर दङ बेना सानैया बिनानाव आंना मोसागोन ना मोसानांगौ दे ब्लगारसो नालाय मिथिबाय आं ब्लगारसो नालाय गासिखौबो नोंनालाय माला गाना माला खनगोन हाबा जानानै साफासो जाबाय माथो फैयाखै ना बुरिया फैयाखै हाबायावथ' लिङाखिसै नालाय पार्टिया पेन्डिं थाबाय जों नोंनाव मालाबा माबा मोनसे रिसार्च खालामनो फैनो नागिरदों बेरे मोदै नायनो फैनो सरि आं माबा मा होनो एबार माबा बेरे नायनो फैगोन ना नोंसिनाव बेरे मोदै होमबाना नोंसोर गैला हांसो जाजोब्बाय आं हाबायाव लिंनायनि दिनैसो लोगो ए बिदिसो दासो सफैदों प्रग्रामा जि लेट सबसे लेट बेनो लेजिगाल पुरा हेलेनाया आब' सनाफोर बिसोरखौल' बुंग्रानो गोसो जाबाय आङो आयौ आदा नै प्रेमजित आङो ब्लग लानोसो फैखादोंमोन बांद्राय गोलावबो लाजाया ब्लगाबो ना माथो 10 मिनिट जाबानो